सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। फिसाय आरो फिसायनि नखरनि इनाय अनागार खालामनायाव सहायनो हायैनि थाखाय सासे बिहामजोआ गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। फैसालि बर'आ बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गावनि जिउ जोबनायनि सिगां मोनसे भिडिअबो एंगारदों, जाय भिडिअआव थैनायनि जाहोनफोरखौ फोरमायथिदों फैसालि बर'आ। गरेस्वर बालाहाटी खोदोमगुरि गामिनि फैसालि बर'आ बिस लोंनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय जाथाया बयखौबो दुखु मोनहोदों। भिडिअनि गेजेरजों बिहामजो फैसालि बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला फिसायनि बिदा आरो बिब'आ इनाय अनागार खालामबोदोंमोन, लोगोसे फिसायाबो इनाय अनागार खालामबोदोंमोन। फिसायखौ गारनो थाखाय आरो फिसायनि न' बां एंगारनानै गुबुनाव थांनो थाखाय थिनबोबाय थादोंमोन नखरनि सोद्रोमाफोरा। नाथाय फिसायखौ एंगारनो हाया आरो फिसायनि अनगा थांनानै थानो हाया होननानै फैसालि बर'आ जोबथा हां लानायखौनो सायख'नानै लादों। भिडिअनि गेजेरजों बेखौ फोरमायथिदों बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि फैसालि बर'आ बरपेटानि थागिबिमोन आरो बिथाङा गरेस्वर बालाहाटी खोदोमगुरि गामिनि सोमखोर चन्द्र बर'जों थांनाय 9 बोसोर सिगांनो जुलि जादोंमोन। फैसालि बर'नि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला मोजां मोनलायनानै थांनाय 9 बोसोर सिगांनो बिथांमोनहा जुलि जादोंमोन। नाथाय फैसालि बर'खौ फिसायनि न'निया जोबोद इनाय अनागार खालामबोदोंमोन होननानै फोरमायथिदों। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानानै थांनाय 1 खावसे दाननिफ्रायनो फिसाय सोमखोर चन्द्र बर'आ न'आवनो थायामोन आरो बिसिनोबो जेबो मिथिहोआमोन होननानै फोरमायथिदों। फारसेथिं सोमखोर चन्द्र बर'नि बिदा सुबुन चन्द्र बर' आरो बिब'आबो फैसालि बर'खौ न' एंगारनानै थांनो थाखाय आरो डिभर्स होनो थाखाय नारसिनबोबाय थादोंमोन, जायनि जाहोनाव फैसालि बर'आ हाग्रा थैनायनि मुलि लोंनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आपार आसाम बा खर'सा आसामाव मिया मुसलमान आरो हिन्दु समाजनि सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि जागोन नामा? आपार आसाम बा खर'सा आसामाव मिया मुसलमानफोरखौ होखारनायनि हाबाफारि लादों। आतसु आरो बिर लासित सेनाजों लोगोसे गुबुन आफादफोरा खर'सा आसाम जेरै गलाघाट, शिबसागर आरो डिब्रुगड़आव थानाय मिया मुस्लिमफोरखौ होखारदों। न' भारा लानानै थानाय मैगं थाइगं ना बेदर फानग्रा मियाफोरखौ 1 सप्तानि गेजेरावनो आपार आसामखौ गारनानै खारनो थाखाय बिथोन होदों। नगावनि धिंआव सासे फरायसुलिखौ 3 मुस्लिम दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामनायनि उनावनो मिया मुसलमानफोरखौ होखारनायनि खामानिखौ मावदों। न' हाबनानै 1 सप्तानि गेजेरावनो न' एंगारनानै खारनो थाखाय बिथोन होदों आतसु आरो बिर लासित सेनाजों लोगोसे गुबुन आफादनि सोद्रोमाफोरा। बेनिनो गोहोम गोग्लैदों हाथाय बाजारफोरावबो। माखासे ओनसोलनि हाथाय बाजारफोराव मिया मुसलमानफोरखौबो फालांगि खालामनाय नुनो मोननाय जायाखै। ओजोंहाय नगाव जिल्ला मन्स बेबसाय सन्थायाबो खर'सा आसामाव बा आपार आसामाव ना हरनायखौ बन्द खालामनो थाखाय फोसावदों। खालि गुवाहाटीसिमल' ना साप्लाय हरनाय जागोन आरो गुवाहाटीनि खर'साथिं ना साप्लाय हरनाय जानाय नङा होननानै गोख्रोङै बिबुंथि होदों बिथांमोनहाबो। प्रमद बर'नि मोननैबो लामाया खोमसि। नेशनेल पार्टीजों लोगो जानानै लैथोआव आगान होदों, जेराव गोलेरजों मन'जानो थांगासिनो दङ आरो बिटिआर गोरोबथा खालामनानै खामानि मावनो हायाखै। बर' रायजो राजाजों दुसि जागोन, बिथाङा अराव आगान होदों। दा बिथाङा दैयाव बाज्रुमनानै गोलेरजों मन'जानो ना अराव खामथार जानो? बिथांनि मोननैबो लामाया खोमसि। बे गोख्रों रावा आं बुंनाय राव नङा। BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ बुंदों बे गोख्रों रावखौ, जायनाखि दासान्दि ओनसोलारि दोलोफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ ज' जानो थाखाय दिपेन बर'आ बुंथिदों। बेनि सायाव प्रहलाद ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा बुंथिदों दि थांनाय MP बिसायख'थियाव BPF दोला जेनदोंब्लाबो 25 BTC बियाबाव देरहानानै दंखायो। फैगौ 2025 मायथाइयाव हाग्रामा महिलारियानो फिन BTCआव सोरखार दागोन। बेनिखायनो माखासे दोलोफोरा BPFजों लोगो जानानै सोरखार दानो थाखाय नाजादों। बेनि थाखाय GSP, कंग्रेस आरो BJPनिफ्राय प्रप'जेल फैदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि प्रमद बर'आ सोरखार सालायनायाव फेलें जादों, 0आव आउट जानो थांगासिनो दं। बिथांनि मोननैबो लामाया खोमसि। बेखौ बिथाङा बा प्रमद बर'आ जानो हागौ नुहुरदों। नेशनेल दोलोजों लोगो जानानै सोरखार दानानै लैथोआव आगान होदों, जेराव गोलेरजों मन'जानो थांगासिनो दङ आरो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो हायैनि थाखाय बर' रायजो राजाजों दुसि जागोन। बिथाङा अराव आगान होदों।
दा दैयाव बाज्रुमनानै गोलोरजों मन' जानो ना अराव खामथार जानो बेनिखायनो BPFजों लोगो जानानै समान लामाजों थांनो नाजादों जानो हागौ आरो बिथाङा ज' जानायनि खोथाखौ गावनि खुगाजों बुङाखैब्लाबो सोरखौबा बुंहोदों जानो हागौ होननानै बुंथियो आरो बिथाङा बे बेलायाव गेम गेलेदों होननानैबो बुंथिबावो प्रहलाद ब्रह्मआ लोगोसे बुंथिबावो दि दा BJP आरो UPPL नि गेजेराव सोमोन्दो गारलायबाय खालि जोबथा सहिल' होनो आद्रा दंसै बिथांमोननि गेजेराव जे गोरोबलायनाय गैया बेखौ रेव रेवा नार्जिहारि बिश्वजित दैमारि आरो राजिबमोननि बिबुंथिनिफ्रायनो मिथिनो मोनो सोरखाराव थानानैनो गावजों गाव दसिलायदों बेजोंनो फोरमान जायो प्रमद बर'नि सोरखारा फेलें जादों आरो प्रमद बर'नि लोरबांथिनि थाखायनो NDBफोरनि केसआ जोबनानै थाङाखै जोबथेसालियाव दासिमबो दङ स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनो हायाखै होननानैबो बिबुंथि होबावो प्रहलाद ब्रह्मआ गुवाहाटी जालुकबारिनि हाजी भवननि साखाथियाव गान्जा फालांगिरि 3 आइजोफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय 15 केजिनि गोबां गान्जाबो हमनो हादों हमजानाय 3 आइजो गान्जा फालांगिरिनि मादाव 2आनो बर' मुंफोरा फारियै रुपही राभा अनिमा गयारी आरो मालती नार्जारी बिथांमोन गासैबो 3आ उदालगुरि माजभाटनि थागिबि बिथांमोनखौ हमनायजों लोगोसे 15.588 किल'ग्रामनि गान्जाबो हमनो हादों मोनब्रै गुबुन गुबुन बान्दोलाव खानानै गान्जाखौ लाबोदोंमोन बिथांमोनहा बेयावनो जालुकबारि पुलिसनि सेबनायाव जालुकबारिनि हाजभवननि साखाथियावनो बिथांमोनखौ हमनो हानायजों लोगोसे बिथांमोननिफ्राय गान्जाबो हमनो हादों क'क्राझाराव गुबुन मोनसे जौगानाय निउ टाउन हल आरो VIP गेस्ट हाउस लुनो थाखाय प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा बेखेवबाय क'क्राझारनि हाब्रुबारियाव 24 कौटि रांजों निउ टाउन हलखौ लुनाय जागोन जेराव 800सो सुबुंफोर थानो हानायनि राहा खालामनाय जागोन आसाम सोरखारनि आरबान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्ड UIDF नि गेजेरजोंनो बे निउ टाउन हलखौ लुनाय जागोन बेनि अनगायैबो क'क्राझारावनो थालगुरि बांगालदबा आरो हालवादलाव VIP गेस्ट हाउस लुनाय जागोन 21.86 कोटी रांजों बे VIP गेस्ट हाउसखौ लुनाय जागोन अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा फोरमायथिदों दि क'क्राझाराव VIP गेस्ट हाउस गैयैनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफोर जेरै बङाइगाव बायदियावसो दैथायहरनो गोनां जायोमोन लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि BTechनि EM आरो MCLAफोर थानो थाखाय जि 6 थालानि बिल्डिं लुनाय जादोंमोन बे बिल्डिंखौ लुनायनि खामानियाबो दा जोब्बाय खालि बेखेवनांसिगौल' होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय सेलेखा बाजारनि टेन्डार गावनायाव बेले-बेजे जानायनि अजद होदों बाजार कमिटिया बेले-बेजे जानायनि थाखायनो 3 हाथाइ बा बाजारखौ बन्द खालामनाय जादों होननानैबो फोरमायथिदों बाजार कमिटिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला सिलिका बाजारनि टेन्डार गावनायाव सिलिका बाजार कमिटिया 27,200 रांजों मोननो हाबायमोन आरो बाजार कमिटिनि हेंथा गेलेनायाव नैथियाव मोनदोंमोन जाहारबारि दखरा एबसुनि सोद्रोमा मोगथां बसुमतारिया बिथाङा 12,099 रांजों गावदोंमोन नाथाय बाजार कमिटिया बांसिन रांजों गावनायलाय टेन्डारखौ मोननो हादोंमोन बे लेखायै BTechआव मिटिं जानानै बाजार कमिटिनि मुङाव नितु सिंह बर' गयारियानो मोननो हाबायमोन बेनि उनाव दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय नितु सिंह बर' गयारिनि मुङावनो अर्डाराबो फैदोंमोन जेब्ला अर्डार लायनो थाङो बे समाव भिडिअ गैयिनि थाखाय साइन होनानैल' थांदो आरो उनाव अर्डारखौ लांफैदो होननायलाय साइन होनानैल' फैदोंमोन नाथाय उनाव थांफिननायाव आयेन बेरेखा जानायनि जाहोनाव अर्डारा BTech मावख'आव थांफिनबाय होननानैसो फोरमायथिदों नाथाय बेनि माखासे सान उनाव जाहारबारि दखरा एबसुनि सोद्रोमा मोगथां बसुमतारिया टेन्डारखौ मोनदों जेराव अर्डाराव टेन्डार गावनाया 12,099 रां नङा बाजार कमिटिया गावनाय 27,200 राङावसो दङ होननानैबो फोरमायथिबावदों बाजार कमिटिनिफ्राय बेनिखायनो बे टेन्डार गावनायाव बेले-बेजे जानायनि अजद होदों आरो आन्दोआव माबा मोनसे थानायनि अजद होदों बिथांमोना जायनि जाहोनाव 3 बाजारखौबो बन्द खालामनानै दोननाय जादों होननानै फोरमायथिदों लोगोसे बुंथिबावदि एबसु बायदि गोथार आफादाव थानानै माखासे सोद्रोमाफोरा रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो नागारै रायजो राजानि सुबिदाखौ सेख'नानै लाङोब्ला एबसुनि सायाव फोथायनाय गैयै जानो नागिरो आरो दुखु मोनो होननानै फोरमायथिदों 27-28 बोसोराव बेबायदि जाफेराखैमोन बेनो गिबि खेब होननानैबो फोरमायथिबावदों बाजार कमिटिनिफ्राय खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों